हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नैबे जोंहा बैसागुनि सिगाङाव माने बाथौ गायनो नागिरदों आरोना जोंहा सिजौखौ गोदान गायस्लायनो नागिरदों। सिजौआ बोरायनायखाय गोदानै गायस्लायनो नागिरदों आरोना बै समनिनो भिडिअ बानायनायमोन, नाथाय आं दिनैसो बे भिडिअखौ हगारनो सानदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नै दा जोंहा सिजौखौ दानखांबाय आरोना, दानखांनानै दायो गायबाय आरोना, गोदान गायस्लायबाय बैनिफ्राय नैयाव गायस्लायबाय। नै बे जोंहानि आफा इयो, ओमफ्राय गामिनि आयं आरो ओमफ्राय आमाइमोन आरो ओमफ्राय आदा, ओमफ्राय दा गोदान बोसोरनि सफैनायखाय गोदान बोसोर सफैनायखाय बाथौखौ गायबाय आरो जोंहा। खांख्ला दं, लाइजौ दं, गाइखेर दं, साना दं, नारिखल दंमोन आरोना प्रसाद। लोगोसे बाथौ गायखांनानै सानसे साननै थानानै नै बैसागु सफैबाय। ओमफ्राय गामिनि बाजै आयं मादै मोनजों दसे ओंखारफाबाय आरोना, बैसागुआव खाम दामना होबाय, रंजाफाबाय आरोना बाजैमोनजों, बेनिफ्राय आयंमोनजों आमाइमोनजों दसे आरो जोंना खोला खन्द'ना बेलेग, साफाराना बेलेग मोसायो नालाय जोंना बैसागु रंजायो, माने बाहाग खालामना रंजायो आरो बेलेग गुबुन गुबुनै रंजानाय जायो जोंनिया। ओमफ्राय नै लाइमोनजोंबो ओंखारफाबाय, लाइमोनजोंबो ओंखारो, बोराइफोरजोंबो ओंखारो, रंजाफायो आरो जोंना इन्टारेस्टिं जायो रंजानाय मोसानायफ्राव। Hey!